खौरांनि रादाबाव बरायबाय। BPF दलनि क'क्राझार जिल्ला कमिटिनि मावथिफोरनि मेलाव गासैबो धोरोमनि खुलुमनाय हाबाफारि। BPF दलनि क'क्राझार जिल्ला कमिटिनि मावथिफोरनि गेदेरथार जथुमा मेल आरो सुबुं गमाया दिनै 3 फेब्रुवारि 2024 शनिबारखालि थिथागुरि जानागाव फोथाराव जायो। बे मेलाव BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाफैयो। हाबाफारि बायदि BPFनि आदर्श बायदि बिथांमोना फुंनि समाव गासैबो धोरोमनि खुलुमनाय हाबाफारि लायो। Deadline. Come on, ready. मालायजों नासयजानाय मालायजों गादब जानायनिफ्राय
ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار ربنا ربنا فاغفر لنا ذنوبنا وكفر عنا سيئاتنا الأبرار ربنا بعد إذ هديتنا من لدنك رحمة إنك أنت الوهاب معبودك অনেক পড়াশোনা করেছে মাওলা আল্লাহ তোমার পবিত্র কালাম কামনা করেছি গো মাওলা আল্লাহ আমরা যত জাতিগুলো যত জাতির মানুষ আমরা এই পৃথিবীর মধ্যে বসবাস করিতেছি মাওলা আল্লাহ लेलायनाय मानसिनो बियो बोलो होयो आरो बोलो गैयै मानसिखौ बियो जर गोनांसिनसो खालामो सेंग्राब्लाबो जेला बिसोरनि दैदेननायाव मोजां गोख्रों मोनसे राजखान्थियारि हान्जानि दारै বৈঠকৰ আবেদনে কৰে আলৰ দলটা ইয়াৰ পিছত আছে ফেইজুলি চান্সক্লন आरोबाव आपडेटनि थाखाय हालामनि रादाबजों थाबाय था। नोंथांमोना मोनसे आराम गोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोन्दांथिखौ नागिरदों नामा? शक्ति यात्रानि अनगा आरो जेबो गैया। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथायखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो लानो हासिगोन। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथाया क'क्राझार आरो गुवाहाटीनि गेजेराव दावबायनो थाखाय मोनसे सुबिदा गोनां आरो बाङाय बेसेनावनो नोंथांमोननो गोलाव लामा हान्थिलांनो सुबिदाखौ होयो। शक्ति यात्राजों नोंथाङा गोदानथार बासफोरनि सुबिदाफोरखौ बाङाय बेसेन होनानैनो आराम गोनां दावबायनायखौ लानो हागोन। जोंनि बासफोरा गोदान मुगानि सुबिदाफोरखौ होयो, जेरै एयार कन्डिशनिं, आराम गोनां जिरायनाय आरो थोजासे लेगरुमजों सुजुजानाय
जिरायग्रा जाहाथे नोंथाङा गोलाव लामा हान्थिलांनायाव मोनसे आराम गोनां दावबायनायखौ मोननो हायो। शक्ति यात्रा बास सिबिथायनि रोंग'थि गोनां आरो आखा-फाखा ड्राइभारफोरा मोनसे रैखाथि गोनां आरो रंजाथाव दावबायनाय होनो थाखाय बे सुबिदाखौ नोंथांमोननो लानानै फैदों। शक्ति यात्रा बास सिबिथाया नोंथांनि टिकेट बुकिं खालामनो गोरलै आरो जेंना गैयै खालामदों। नोंथाङा टिकेट बुकिंनि थाखाय प्रगति भवननि साखाथिनि टिकेट काउन्टारनिफ्राय अफलाइन आरो www.redbus.in वेबसाइटनि गेजेरजों अनलाइनबो बुक खालामनो हागोन। बिदिब्ला मानो नेथ'नो? शक्ति यात्रानि आराम गोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोन्दांथिखौ लाफैनो दिनैनो नोंथांनि टिकेटखौ बुक खालामदो।